माबायदि बुखारलाङो नोङो आंनि गोसोखौ जिउनि बे दावहाखौ नोंजोंनो देरहागोन लोगोसे नाजानानै बिरगोस्रि नों मालेंसि खोला बिरबोयो नों आंनि गोसोआव आगै नोंखौनो गोसोखाङै खाङै दिनानो बारग'ला। हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोनसे आपडेट भिडिअ लानानै। स' लोगोफोर दा साननैसोआवथ' नोंथांमोना बयबो ससियेल मिडिया जेरै फेसबुक आरो इन्स्टाग्रामफोरावहाय बिरगोस्रि एबा सिमब्रेनाय बार मुंनि मोनसे मेथाइआव बयखौबो रिल्स बानायनायखौ गोबाङै नुदों नङा होमबा लोगोफोर। आरो दायो बे मेथाइआ गोबाङै ट्रेन्डिंआव सोलिगासिनो नङा होमबा लोगोफोर। आरो जानांगौ नोंथांमोना सोरबा बेनिनो अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय इउटुबफोरावहाय सार्च खालामगासिनो एबा नागिरगासिनो दं नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर गोबाङानो बिरगोस्रि अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्सन एबा इउटुब चेनेलावहाय नुदों होननानै कमेन्टआव सोंहरगासिनो आरो गोबाङानो सोंहरगासिनो माब्ला नुगोन होननानै। स' स्पेसियेलि बे भिडिअखौ बिथांमोननि थाखाय बानायनाय जादों लोगोफोर। स' लोगोफोर बे बिरगोस्रि अफिसियेल बर' मिउजिक भिडिअआ दाबो रिलिज जायाखै दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ जों माब्ला आरो बबे प्रडाक्सनाव नुनो मोनगोन आरो सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' बेनि बागै मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै दे लोगोफोर, जायनि थाखाय नोंथांमोनजों शेयार खालामजोबनो हायाखै। स' बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर बे बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों खनसाय ब्रह्म बिथां। स' लोगोफोर नोंथांमोना सोर बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।